Lion Production. Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोना दा आंनि माखासे ब्लग्सफोरखौ नायबाय था। आं दा थांनो नागिरदों बावखुंग्रि फेस्टिभेल। नोंथांमोननि सिगाङाव माखासे नुथायफोरखौ शेयार खालामनो नागिरदों आङो। 12 आरो 13 आरोना। बे 12 आरो 13 आव माखासे गेम्सफोर जायो, खेला गेलेनाय जायो आरोना। बे खेला गेलेनायाव नोंथांमोनखौ जिखिनि जायो बेखौनो खोन्थानो नाजागोन आङो। बेवहाय मानि प्राइज जायो आरोना, मानि प्राइज होनाय जायो, केस प्राइज। बेफोरखौ नोंथांमोना नुबाय थागोन माखासे ब्लग्सफोराव। दे होमबा लोगोफोर, नोंथांमोना नायबाय था। आरो मोनसे रिक्वेस्ट खालामनाय जायो नोंथांमोननि सिगाङाव, नोंथांमोना जुदि गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै थादो, आरो गोजाम नायखाबाय थायोबाबो बिसोरबो साबस्क्राइब खालामबाय थादो आरोना, जाहाथे आंनि भिडिअआ नोंथांमोननि सिगाङाव सहैयो आरो नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ नुफुंनो हायो। दे होमबा लोगोफोर, नोंथांमोना नायबाय था। साइड बे बाइक स्टेन्ड जाबाय आरोना, कार स्टेन्ड। निबेल लामा गारिफोर दा बेनि सिदा थांथारबा मोनबाय हाजोखौ। बै नुहुरनायानोखा, थाबायलांनांगौसो आरोना, सोआ गारिखौ। दांनायसो लोगोफोर, बेनो जाहैबाय बर'नि खमलायनाय। नोंथांमोना नायनो हागोन। बेजोंनो फैनानै नैबे हाजोखौ बेजोंनो गाखोनांगौ आरोना, बै थिखिनिसिम बैसिम। बेनो जाहैबाय बावखुंग्रि हाजो आरोना, बावखुंग्रि हाजोआ बेनो। नैबेखौ होनो दाउब' आथिं थाबायनाय, बर'नि दाउब' आथिं आरो थाबायनाय आरोना बेयो। दा नैबे जानो नागिरदों दंफां फुनाय आरोना, जायनि टिमा बोख्लायनो हायो बेनो देरहानाय जायो बेवहाय। नैबे जाहैबाय बिमा बावखुंग्रि, आरो नैबे फारसेथिं जादों फांसन। बेवहायनो मोसानाय बादायलायनाया जादों आरोना, नोंथांमोना नायबाय थादो बेखौ। हाजो गाखोनायाव नैबेनिफ्रायनो गोजौआ स्टार्ट जायो आरोना, ससे फैयै फैनानै बेनिफ्रायनो फार्स्ट गोजौ जालाङो। नैबे फार्स्ट मन्दिर नुनायनिफ्राय गोजौ जालाङो आरोना। बे हान्जानि ग्रुप लिडारखौ आंनिसिम लांफैनो थाखाय गुरैयै खावलायबाय। दानिया मोसाफैगोन से नम्बर बेस्ट। नैबेयाव मोसानायनि कम्पिटिसन जागासिनो आरोना। बावखुंग्रि फेस्टिभेल कालचार साब कमिटिनिफ्राय बादायारि बिथांमोननो हामलायथि बावहरदों, साबायखर बावदों आरो आशीर्बाद हरदों, जाहाथे नोंसोरो नारा नाथा जुजिनानै बादायलायो। दिनै रायजोफोरजों बादायनाय नङा, बिजिरगिरि सारमोनजोंसो बादायलायो। नोंसोरो बेखौ मिथिना ला, नोंसोरो जाहाथे मोजाङै मोसायो, बेखौनो आं गुरै खावलायनाय। गोजोन्थों।
दाउ आथिङा नैबेनो फाइनाल गेम गेलेसिगोन आरोना बिसोरनो फाइनाल मेट्च गेलेसिगोन बेवहाय जाय देरहायो बिसोरनो मोनगोन आरोना प्राइजखौ नैबे आसलाम फार्स्ट थांबाय नों फार्स्ट थांदों फैसाखौ थिखोनो हानायलाय मा लिरो माजों लांदों फैसाखौ टट'जों ना अट'जों साइकेलजोंसो ए साइकेलखौ फालानांसिनो बेथा 데모 बिसोर फाइनाल थांसिगोन आरोना एबा देरहाबानो फाइनाल दुरुं बोनाया नैबेनो फाइनाल जासिगोन आरोना बेयाव जाय देरहायो बिनो मोनसिगोन प्राइजखौ बे साइडनिया देरहाबाय माखासे भिडिअफोरखौ आं खोन्थानो हायासै माराथन खारनाय आरो साइकेल सालायनाय आरो हाजो गाखोनाय बेखौ खोन्थानो हायासै नोंथांमोना मिन्थिना लाबानो जाबाय बेवहाय मोनथाम थाबावदों आरोना आं देखायनो हायासै बेखौ माखासे खारननि थाखाय नोंथांमोना नैबेखौ नुबानो जाबाय आरो बेयावनो आं खोन्थाखाबाय बुजिना लादो आरोना नोंथांमोना आरो गोबां जाबावो बेवहाय नोंथांमोना उनाव लासै लासैनो थांबासो मिन्थिगोन बेयाव थांनानै नाय आरोना खेबसेबाबो नैबे जाहैबाय संनाय खावनायनि बादिनांनाय आरोना बेवहाय जाय संनाया गोथावसिन जायो बेनो देरहायो अमा खाजि दंबावो ना
जोंना नै आब' दैमुआ जाखावगासिनो जिराय दामनानै। पेकिं लाबाय। मोनगोन Iya. लोगोफोरजों फैबाय थानाय समावनो सोरबा एक्सिडेन्ट जाबाय आरोना लामा गेजेराव। हारसिङैनो एक्सिडेन्ट जादों बे हिनजाव सानैनो, ओमफ्राय हारसा ड्राइभारमोन आरोना। बेयो ड्राइभारा सौग्रावनानै हारसिं बेलथायनानै डाबल बेलथायदों नामा, ओमफ्राय ड्राइभारा उनाव खारबाय आरोना बेयो। ओमफ्राय बे हिनजाव सानैया सासेया आखायाव दुख मोनबाय, सासेया माथायाव दुख मोनबाय। ओमफ्राय दा हस्पिटाल लांनो बिसोरो बेटारि गारियाव थिखोगासिनो आरोना। जों नुबोबाय बिसोरखौ फैनाय समाव नुबाय आरोना जों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ दुखु सुखुखौ दोननानैबाबो दसे सम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथांमोना आरो गोदान भिडिअनि थाखाय नेनानै थादो। थेंक्स फर वाचिं गाइस, बाय बाय।